खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो जादों जाय महिला आइजोफोरा अरुण'दयनि 3.0आव राङारि अनसुंथाइ मोनबाय थायोमोन बे 3.0आव बिथांमोना नैबे जानुवारि मासाव बिथांमोना मोननो हानाय नङा जानुवारि मासाव नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ मोननो हानाय नङा। मानो मोननो हाया बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होखाबाय। नोंथांमोना खेबसेयैनो बे मासाव मोनालासिनो फेब्रुवारि मासाव नोंथांमोना खेबसेयैनो मा मोनहैनो हागोननो 8,000 रां नोंथांमोना मोनहैनो हागोन खेबसेयैनो लोगोफोर। बेखौ आं आंनि सिगां चेनेलजोंबो फोरमायखाबाय लोगोफोर। नैबे दा सेकेन्ड चेनेलावबो नोंथांमोननो फोरमायबावबाय। बेवहाय नोंथांमोना 8,000 राङै खेबसेनो मोनहैनो हागोन। नोंथांमोना बेवहाय 5,000खौ अरुण'दयनि नामै नोंथांमोना मोननो हागोन आरो 3,000खौ नोंथांमोना बैसागुनि नामै मोननो हागोन लोगोफोर। नोंथांमोना खेबसेयैनो जाय बिथांमोना अरुण'दयनि 3.0नि बेनिफिसियारि गोजामानो जा बा गोदानैनो जा बिथांमोना खेबसेयैनो 8,000 रां मोननो हागोन आरो लोगोफोर। बेनि गेजेरावनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मोनसे बाथ्रा फोसावखादों लोगोफोर, जाय बिथांमोना अरुण'दयनि राङारि अनसुंथाइ मोनबाय थायो बिथांमोना DPTजों लिंक खालामनानै लाथारनांगौनो लोगोफोर। बेनिफ्राय EKYCखौ नोंथांमोना KYCखौ बेंकआव थांनानै हैथारनांगौनो, नङाब्ला नोंथांमोननियाव जि आसाम गभर्नमेन्टआ जि नोंनो अरुण'दय आसनिखौ सोना हरब्लाथाय नोंथांमोनाव हाबनाय जानाय नङा होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मिटिंनि गेजेरजों फोसावनानै होखाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि अरुण'दयनि 3.0आव रां मोनबाय थायोब्ला थाबैनो थांनानै बे EKYCखौ होनानै लाहैबानो जाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना बे अरुण'दयनि जि 3.0आव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों बिथांमोनाबो रेजिस्टार जाबायब्ला नोंथांमोना EKYCखौ होनानै लाहैथारदे लोगोफोर। आं बेखिनिखौनो नोंथांमोनखौ खावलायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला। जोंहा अरुण'दयनि जि राङारि अनसुंथाइ बे राङारि अनसुंथाइखौ नैबे जानुवारियाव मोननाय जानाय नङा। नोंथांमोना खेबसेनो फेब्रुवारियाव बिनि 8,000 रांखौ मोननाय जागोन आरो लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना बेवहाय आधारजों जि बेंकजों लिंक बेखौबो खालामनानै ला आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेंकआव थांनानै KYC होनानै लायोबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दानिया नैथि आपडेटआव दं लोगोफोर। नैथि आपडेटआवनो जादों PM किसाननि जि 22 इनस्टलमेन्टनि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन बेखौ गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन। बे 22नि इनस्टलमेन्टखौ माब्ला मोनगोन आदा होननानै कमेन्ट्स खालामनानै गोबाङानो आंनि फार्स्ट चेनेलाव सोंहरबाय थादोंमोन नोंथांमोना बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायनानै होनो आंनि नैबे सेकेन्ड चेनेलजों। बेवहाय नोंथांमोना जि 22 इनस्टलमेन्ट, बे 22 इनस्टलमेन्टखौ नैबेवहाय फेब्रुवारियावनो नोंथांमोना 1निफ्राय 15नि गेजेराव नोंथांमोना बे 2026नि फेब्रुवारियाव PM किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागौ होननानै बिथांमोना बेवहाय फोरमायदों नाथाय बेवहाय रियेलि डेट होथाराखै लोगोफोर, आमुक थारिखआव मोनथारगोन होननानै। बेनिफ्राय फेब्रुवारिनि 1निफ्राय नोंथांमोना लानानै फेब्रुवारिनि 15नि गेजेरावनो बे PM किसाननि 22 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागौ होननानै बिथांमोना फोरमायनानै होदों। बेवहाय सिगांनिखौ नायबोयोब्ला नुनो मोनो माने फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना मोनथारगोन बायदि आरो आंनि आसायावबो। बेवहाय नाथाय फिक्स डेट होआखै लोगोफोर। मानो होनबा मास मोनथामजों खनसे होयो नालाय, फेब्रुवारियाव जोंहा मास मोनथाम जाफैगोन। सिगां 21 इनस्टलमेन्ट होनायनिफ्राय 22 इनस्टलमेन्टसिम बेवहाय मास मोनथाम जाफैगोन आरो लोगोफोर। बेनिखायनो नै फेब्रुवारियावनो नोंथांमोना मोननो हागौ। बोसोराव नोंथांमोना 6,000 मोनो नालाय, बे 6,000आव नोंथांमोना बे मास मोनथामजों 2,000 आरो मास मोनथामजों 2,000, मास मोनथामजों 2,000 टटेल 1 इयाराव नोंथांमोना बे 6,000खौ मोनो आरो लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना जाय बिथांमोना बे आबादारि जि PM किसाननि 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्टखौ मोननो हायाखै जाय आबादारिफ्रा, बिथांमोनखौ आं फोरमायखानि नोंथांमोननि जि लेन्ड जि रेकर्ड, बे लेन्ड रेकर्डआ नोंथांमोननिया थिग गैयाब्लाबो नोंथांमोना बे PM किसाननि फैसाखौ मोननो हायि जादों। मानो होननानै बुङोब्ला सिगाङावनो फोरमायखाबाय, नोंथांमोननि लेन्ड रेकर्डआव सोरनियाबा टाइटेला मिलायाखै, सोरनियाबा न'खरनि नङा, सोरनियाबा गुबुननि होजानायनि थाखाय नोंथांमोना बे फैसाखौ
मोननो हायाखै दे लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना जि सोरबा इकेवाइसि होनानै लायाखै दासिमबो, नोंथांमोना इकेवाइसिखौ होनानै लाथारदो। बे इकेवाइसिया मेन्डेटरिथार दे लोगोफोर। आं बेखिनिखौ फोरमायहरबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना डिपिटिनि जि एकाउन्ट लिंक बेखौबो नोंथांमोना बानायनानै लायाखै। मानो होनबा दानिया गभर्नमेन्टआ डिपिटिनि थ्रुयैसो फैसाखौ सोनाय जाखायो दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना बे डिपिटिनि थ्रुयैसो फैसाखौ सोनाय जायो नालाय नोंथांमोना लिंकखौ खालामनानै लाथार लोगोफोर। बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना दासिमबो जुदि आं बारे फार्स्ट चेनेलाव बुंखाबाय दं, नोंथांमोना फार्मार आइडि खुलियाब्लाबो नोंथांमोना फैसाखौ मोननाय जानाय नङा दे लोगोफोर। फार्मार आइडिखौ खुलिनानै लायोब्लासो नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन होननानै फोरमायनानै होखाबाय लोगोफोर। दा दिनै आं नोंथांमोननो नैबे मोननै आपडेटखौनो दिनै लानानै फैबाय लोगोफोर। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।